हेलौ लोगोफोर गुड मर्निं बयखौबो खुलुमबाय आं नै दा बोरमा लोगोफोर बोरमा गोदान नागिरदों आङो जानो लुगैना बोरमा सिथारदोंमोन न'आव ओइ नै आंना फिसालाया बेबो गोदाफागोन आंजों थ' बिदिबा नायलांबाय दा लोगोफ्रा लेट्स गो बोरमा गोदाग्राया गोदाबाय मेजेमथार बोरमाया बरिया जागोन जानो नै आजा ओरैबाय रिजिरा बा बेखौ गावनिसोनो खामफ्लाया ए गावनिसोनो रुनानै जानोसै नामा एवनानै जा उरगे लांफै गोद मोजां मोनो आं बेदर गोदानो लेब्रासो बेदर गोदाग्राया ओमफ्राय बारा लांबा लांफै आंखौ बेदर गोदानो अमा गोदानो लेब्राबाबो देन्जारसो गोदानायाव लेब्रासो मानसिया हय देलाय आगदानि गोदानायलाय नायनां रोंना रोङाथाय देलाय हा आयु मोनसेबो ओइ बस नागिरदो नोंनाबो जाला जाथारला गन्द्राया जाथारला हेल' गाइस दानो एवसिगोन जों बोरमाखौ एवसिगोन आं नै अरदाबाव नायलाय होनोसै सामब्रामखौ पियास होबाय मस्ला नायनाय लोगोफोर बरिया लांबाय पियास होबाय नै बोरमाया रेडि लांबाय रेडि थानाय मस्ला मस्लि हालदै संख्रि फानलु संख्रि फानलु देनाय सामब्राम गुफुर हाइजें देबा बेखौ होनोसै सामब्राम गुफुर हाइजें फानलु देनायखौ नेक्स्ट होबायानो gitu. Sang.
दुन्दिया होबाय लोगोफोरनो दुन्दिया बरिया जाबाय मोनबाय खालाय फैबाय गाबोन मोननै मोननैया सुखौ बख'नो मोनदों